Hello logofer, welcome back to my channel. Ang channel ang taman karo bore bay asa kaman taman na bui bu masangin dong, ang bu masangin dong. Rồi ang dini haye Madwi mwnao फैदों आरो ना लोगोफोर न'आव फैदोंमोन ओमफ्राय मादैया आंखौ लिंहरबाय गावसिनाव साहा लोंनो थाखाय ओमफ्राय नै दायो आं मोनफैबाय मादैमोननियाव ओमफ्राय जास्ट लामायावनो ब्लग लाबोबाय आरो आङो सौफैबाय नै दायो मादैमोननि बिबारखौ देखायनि र' आङो नोंथांमोननो वाव ओरैबांजोबो नै बिबारा संग्रायाव मा खालामगासिनो देखायनोसै आङो मेगि एवदों साहा लोंनो लिंहरदों आंखौ साहा सौफैबाय आं दायो नै मेरि क्रिसमासनियानो बोखाराखै दाबो देनां साजायनांनाय नंला क्रिसमास फैबा गोदोनि फट' नुदों लोगोफोर मादैजों जोंखा भुटानाव थांबा लानायमोन दिनै जमा पिकनिक जाहैनायाव नै लोगोफोर साया रेडि जाबाय ओमफ्राय नैबे मादैनि फिसाला माबा लांनाया ब्रेड लांनाया ओमफ्रायो दायो होफैबाय नै जानोसै मादैया रेडि खालामनानै होफैबाय आंनो थाखाय बानायनानै होफैबाय आरोना ओमफ्राय नै दायो जानोसै ओमफ्राय बे मादैनि फिसाला मोना जाखांबायमोन आरो बिसोरो गोसा मेगिया बैयो मा होनो 2x नुडल्सआ बेखौ जादों आरोना बिसोरो ओमफ्राय जि जानो हायासै बिसोरो हुहु हाहा होलायलायनाय जाबाय ओमफ्रायो जोङो बेखौ गोदानै एवफिननानै जाबाय आरो ओमफ्राय बिसोरो जायासै बेखौ थिगसे गोसाखौ जाबाय नालाय नै दायो आं जागासिनो ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै मानोना आङो गोलाव लानाय जायासै भिडिअखौ नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय बेसिमनोसै आंनि भिडिअआ स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर